आबौ नों मानो थाबाया? आबौ बोरायबायलै नोंसा आबौआ मोजाङै थाबायनो हालालै आबौआ बोरायबाय। बोरायबाय? मा बोरायबाय? माया माया बोरायो? मानसियानो बोरायो। हा? ओमफ्राय नों मानो थाबाया? बोरायलै आबौ बोरायखाय थाबायनो हाया। नों मानो थाबाया आबौ? आबौ सना आइया जादों आङो लोमजादों बेनिखायनो थाबाया। आंबो लोमजायो आं दाखालै लोमजादों। राजाया आंना नोंबो लोमजानाय? आंबो लोमजादों ओमफ्राय आबैयाबो लोमजादों। बेनिफ्राय आइया सगाव मुलि होदो। मोजां गथ' आंना आबाया राजाया मुलि जानांगौ लोमजाबा। आं जायो मुलिया चकेटसो। मुलिया चकेटसो। आबा गुदाल मायै आबा नों आबौखौ डिस्टार्ब खालामबाय दं नामा? खालायाखै। खालायाखै? फैयाबा फै ओंखाम जानोसै आबैया ओंखाम खुरबाय। आबौजों जागोन। आबौआबो जागोन। आबौ आं दाहायसो जागोन दानो जाथ'वा थां नों जाहैग्रो थां। औ आबा फै आबौआ लोमजादोंना दाहायसो जागोन बियो जों जानायखौ जाया बियो आबौना गुबुनसो जाग्राया। फै आबैया नेगासिनो फै। आइ नोंसा आइयाबा मा संदों माबा लाबोखो आंबो हाथाय खालायनो थांनो हाला। आबौआबोबा मा जायो मा जाया माबा संखो बिबो। संदों आफाया बुरजा मानि संदों माइबा माइबि। दे थां जाहैथां आइ थां आबौ थां जाहैथां। जेन थेन सफैबाय दे जिरायनोसै दसे बेवहायनो खुनुरुखुम बे टाउन फिसायाव लदसेखौ मोननायखायसो नङाब्लाथ' बबाव थाहैगौमोन आं बे गामियाव आरो एसेबां हाद्रि जादों बाबरे आंना देहायानो गाज्रि जाजोब्बाय थुला हाद्रि जाजोब्बाय दुगैहैनांसिगोन आङो दैफोराबा माबोरैथाय आइरन गोजासो खोमा उफाय गैला दे आरो साननैसो बेयावनो एडजास्ट खालायनांसिगोन आरो र' रितुखौ फन खालायनो र' बे सानबाय दं खोमा दाबो फन खालायाखै होननानै। हेलौ आबा आं दे पापा आबा मा खालायदों नोङो? आले आबाया आंना थां आइनो हैनाय फनखौ आइनो। हेलौ रादाय रितु सफैबाय दे आङो। मोजाङै सफैनाय ना जेबो प्रब्लेमथ' जायाखै? फैनायालाय मोजाङैनो सफैदों र' खालि बै लामा ससे बिराद गाज्रिखामोन गारि गाखोनायाव बेबायदि लामायाव गाखोफेराखैमोन ना एसेबां बोसोर जाबाय एखे जानद्राय साजोबदों आंना। बांद्राय सादों नामा? बांद्राय सादोंबा फार्मासिनिफ्राय माबा बायना लाबोनानै माबा फोननानै ला। जागोनलै लासैनो सागागोन खोमा। ओमफ्राय खामानियालाय माब्लाथो जोबगोन? थै जाम्बि दासो सफैदों सानसेयावनो जायो नामा खामानिया गाबोननिफ्रायसो स्टार्ट जागोन दिनै आरो सानसे एडभान्स फैना थाखायोब्ला जेबो प्रब्लेम जाया होननानैसो दिनै फैबाय रुम सुमबो लानायनि बाथ्रा दंना। बेनिफ्राय बेबायदि फिसा गामि एरियायावनो रुम मोनदों नोङो? अबाव थागोन नोंलाय? सासे सिनायनाय दंना बे एसे खाथियावनो टाउनावनो मोनसे लज माबानानै होदों मेनेज खालायनानै होदों। दालाय जानायफोरालाय अबावथो जागोन? जानाया जेबो टेनसन गैया र' मेरला हटेल दङ बेयावनो मोनगोन। दे होमब्लालाय रितु दोनथ'नोसै फ्रेस जानि आं बिराद गाज्रिखा हाद्रिउला जाजोब्बाय आं मानसिया।
दे होमब्लालाय। र' आरो आबाया मा जाहोदोंना आबाखौ? जादों दे। दे गथ'खौ जाहोबाय था दे खालि उदै दोननाङा बेखौ। दे दोनसै। दुगैनोसै र'। जाखांबाय लोंखांबाय सुखांबाय जेबो खामानि गैथ'ला दे। जानाय सुनायानोसै आरो मानसिफोरनालाय। आयंआ खिन्थु साम' ओंख्रिखौ मार गोथाव संखादों दे। औ आंबो गोथावथार मोनदों साम' ओंख्रिखौ। गोथाव मोनदों। दे गाबोन जाबावनो हागोन दे रामोन्दाखौ लायनो हरगोन आं। आइया आगोलनिफ्रायनो साम' ओंख्रि सबाइ ओंख्रि बेबायदि ओंख्रिफोरखौसो गोथावै संखायो। नाथाय आइनिया दालि ओंख्रिया थावथारा। आंबो दालिखौ थावनाय मोनाखै। थावा थर' दालिया। आं दालिफोरखौ बिराद संनो बाखासैहाय। मोजांबो मोना आं जानो। बेखायनो गोथावैबो संफ्लाङा खोमाहाय आङो। सुदेम आइयासो दालि गोथाव संनो रोंगौमोन। आगोलबो गोथाव दालिसो सङोमोन बियो। बेखायनोथ' फिसाज्लायाबो दालिखौसो जासोयो। आबाया दालि जानो मोजां मोनखायो। थां फामे आयं बै फाख्रि न'नि उसुन्दायाव गय थाइनैसो हानना दोननाय दं। लेमै थां आयं। र' नोंनि बिनानाव सोरगोनि समायना रुपेस्वरि महारानि सुदेम पतिया न'आव आगान होफैबायनो माथो। खबर लाहैनो हाया? नोंहासो खबर लाहैनांगौ। बिबाजै जायो सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायहैनांगौ। थाङा दरखारनांदों। मालानि मा जानायनि खबर लाहैनांगौ आंलाय बिखौलाय। मालानि बिबाजै सानो आंखौलाय बिलाय। बेबायदिनो नोंबो थाङा आंबो थाङाबानो सोमोन्दोफोरा गाज्रि जायो आरोलै। थां साफाया नों थांनो हाया? गावआ फैनो हायामोन आंखौ खबर लानो? गावआबो दस' न'आव फैदों आंखौ खबर लानो फैनो हाया? बाजैमोननियाव थांनो र' होननानै मानोथ' फैजायाखै? मोनदो फैजायाखै साला। बिदाखौबो नायफैयाखै बिबाजैखौबो नायफैयाखै। आंखौ नायनो फैयाबाबो अरजाखाया आं। जेबो बायदि मोनखाया आं दरकार गैखाया। आंखौ रावबो सैबाबो सैयाबाबो दरकार गैखाया। नोंथ' असे बिदा आंखौथ' असे नङा होननानै मोजां मोनखाया। नोंनो माथो असे बिदा नोंखौलाय माथो नायनो फैया? दे फैगोन दे सम मोनबा। दहायसो फैदोंनो माथो लासैनो फैगोन आरो मालाय। नाय नोंलाय अबावथो न'नि मानसिनि बाथ्रा खोनासंनो हाखाया नोङो। फिसाज्ला मोन्दोंथ' बेनिखायनो लेबेलानो बारा खोमा। हौवायाबो गैया गारजानायसो। थैखौसो ना माखौसो हौवायाबो फैलानो माथो। गुबुन हिनजाव जनानै थाहैयाखै बेरसोनानै। बेबायदिबो मोनलायलाङोहाय आं मानसिफोरखौ। फैमाराखैनो हौवाया? फैयाखैथ' र'। बेनिखायनो बिमानि न'आव थाफैनो नागिरदों नुवाखै नामा? सम्पतिनि लबसो फैबाय खोमा बियो। हौवाबो गैजाखालाबा दा थांखाला नोंसा नोंना नामा आं मिथिखागो। थाफैनोसो फैखादों बियो फिसाज्लाखौ लानानै। नङाबा एसेबां बोसोर न'नि आगानखौनो गायाखैमोन। दालाय मानोथो फैदों? फिसाज्ला जानायखाय फैबाय आरो फिसिनो हायैखाय। नोङो सम्पतिया सेरासिगोनसो। दे नोंनिया साननायानो जानला मानलाद्राय गाज्रिखौल' सानबाय थायो। सिरसा नों जेबो मिथिया। नोंसिनि न'नि मानसिफोरा गाज्रिखा। नोंसा बिमा बिफा बोराय बुरै पाप्पिफोराबो दा फिसाजोना फिसौला मोनदोंना अनसि अनसि सना बायदि अनगोन। आंहाबा फिसौला आंनिफ्राय फिसौजो मोनैखाय आंखौ हले सैया। सोरथो सैया होनखो? सैयो मानोबा अबाव सैयो जोंखौलाय? फिसौला फिसौजो होनो हायैखायनो आंखौ सैखाया। आं हले बुंखाबाय दे न'आबो हायाबो जोंहानिसोखा। बे सुदेबनो होनो मोना खिन्थु। नोंसो फिसाज्ला बे फिसाजोआलाय हाबा जाना थांनायालाय मानि बाहागो मोननांगौ बिलाय? सोरथो बुङा नोंखौ सम्पति धोन लानो फैदों होननानै सोर बुङा? बुंलायनांगौ नामा? खर' मेलेम गैया नामा आंहा? हाब हौवानि थाखाय गोसथोनाय सेंग्रानि थाखाय जोंफोरनि न'खौ गारनानै थांदोंमोन माथो ख्लाब-ख्लाबनो। सना माखासे फैसा माखासे गासैबो खावना लांजोबनाया दा बेखौनो नोंसिनि नोम्मा नोम्फाया न' सिङाव हाबनो होजोब्बाय। जों जानांगौमोन जोंखौथ' जोद्लानासो गारहरखागौमोन। गाज्रि गुज्रिनो सिखावसो। फिसाजाबा हाजारथा दाय मावबाबो जेबो गाज्रि नङा गियानि गुनिसो। आरो बिहामजोआबा मायबा होनबानो खांखिनिसो। आंखौसो खांखिनि होननानै रायनो हायो। हे इसोर भगबान सिरि थादोहाय दे। नोंखौलाय मालाथो सोर खांखिनि बुङा? बुङा खांखिनि बुङाखै। खुगाजों बुङाबोथ' गोसो सानना। जालालै नोंदो थां साहाखौनो फुदुंहैदो खापसे। फुदुङा आङो गावबागाव फुदुंहैथां। मानि बारे बिलाय साहा लोंनाय बिलाय गेसफोरा ओरैनो फैगोन नामा? नोंसा नोम्माया गेस सोनो फैसा हरदों नामा? है मायबा होनस्लायस्लाय होनायानो मोजांलै नोंखौ।
अबाव ओंखारलांखो नोङो? अबाव थांनो नागिरदों? थोरसि माखासेया सोर सुगोन? सुहैथां माबारै गरमफोराव। आं हले सुवालै थोरसि सुवाबा आरो नों मोनजाखायाबो। आयै, आदा मोनालाय मानोथो जुदा जाहैखौ? नोंसा आदा बाजैनि बाथ्रा मा बुंनो आइ? नोंसा आदाया बाजैनि सायाव जेबो बाथ्राखौनो बुंनो हाया। मानोथो ज'यैनो गोरोबलायनानै थाया? न'खरावनो रावबो गैखाया, साब्रैल'खा। मानोथो जुदा जाहैनांगौ आदायाबो? बेवहायनो थानो हायो माथो। गासिबो नोंसा बाजैनि थाखायनो जायो आइ। नोंसा बाजैया माबा मोनसे बुंबाबो गाज्रिखौसो साननानै लायो, गावखौसो बुंनाय सानो, गासैबो बाथ्राखौनो गोरोन्थि साननानै लायो। मानसियानो गोरोबनो रोङा रावजोंबो, गाज्रिल' सानो। आदायाबो जोंहाना जेबो बुंनो रोङाना। नोंसा आदायाथ' जाम्बासो, खामानि मावै मावै जाहोनांगौ बिखौ। बेनिखायनो थांदो बियो, ओंखाम संनोनो बायो बियो। बेखौथ' आङो सानफ्रोमबो ओंखाम संनोनो होआ, आंनो गावनो संखायो। मायबा मोनसे मावनो थिनबाबो बेखौबो मावा बियो। मावनाय दांनायखौ लानानैनो मानसिया एसेबां गियो। जानाय गैयाबानो मावनायबो गैया आरो बे जानायखिनिखौबो मावनो हाया बाजैया। जों गुबुनखौनो जानो होआखै बिसोरखौ, बेयावनो मावबाबो मावाबाबो हानायखिनिखौ आं मावगोन होननानै गैया। नोंसा बाजैया थांनोल'। आरो बाबु माइनाबो गैया नामा आदा लोङा? गैया, एसेबां बोसोर जालांबाय सासेबो गैया। बेखौनोथ' आरो गाज्रि मोनबाय थायो नोमबाजैया, गावखौ बाथ्रा खोनासंनाय होनबाय थायो। जों जेबोखौनो होना। नोंसा आफायाबो बोरायबाय नालाय, बोरायबाय बुरैबाय, मोनसे बैसोआव फिसौज्ला फिसौजो नागिरो। गावनि जायाखै खांनानैबो लानो हागौ होननानै बुंनायखौनो सानसेखालि बेसेबा नांज्लायबाय आरो। खांनाय गथ' आदायालाय माथो बुङा? नोंसा आदायालाय मा बुंनो? नांगौ होनदोंमोन आरो, खांनायबाबो खांगोन होननानै, लागोन होननानै, फिगोन होननानै। गैया, नोंसा नोमबाजैया नाङानो। गावनि मालाय थैनि रिस्ता नङाबा, थैनि सोमोन्दो नङाबा नाङानो। खांनाय गथ' नाङानो। गैयाबालाय सासे खांनोनो हायो आरो, माथो जानो, मालायनि गथ'बाबो गथ' आरो। बेसे मावरिया गथ' दङ, बेनिखायनो सासे फिनो सानबाय, नाङानो। सासे मावरिया गथ' मोनदोंमोन, बिमा बिफा गैजायै। नोंसा आदाया लाबथारसिगौमोन, बे नोंसा नोमबाजैया गाबै गाबै मालायनि थै नाङा होननानै लाबोनोनो होआसै। मानोथो बाजैया बुजिनो रोङा एसेबो, गावनिबो गैयाबोला। मावरियाखौलाय खांबालाय माथो जानो? बेसे पुण्य जागोन मावरिया सासे गथ'खौ फिनानै, फोरोंहोनानै, जाहोनानै, न'खर गंसे होनानै, अननाय होनाया, बिमा बिफानि अननाय होनाया। बेफोर बेसेबां पुण्यनि खामानि। मावरिया गथ'आबो बिमा बिफानि अननाय मोनबाय, जोंफोरबो फिसा गैजायैया फिसानि अननाय मोनबाय। मानोथो बुजिया? बाजैयालाय मानो बेबायदि? गैया, मालाय फिनाय गथ'आ मोजां जायानो मालाय, बिमा बिफाखौ उनाव गारनानै थाङोनो मालाय। बिनि बुंनायखौ आरो मा बुंबावनो, खर'आनो गैया बिहा। दे, जोंलाय आरो मा बुंबावनो, जायहा गोनांथि दं बेनो बुजिलाबालाय आरो। औ आयै, बिनिखायनो आंबो जेबो बुंला। जाय जेखि मावा जेखि थाया, गावबागाव गोसो जाबा फैथो, गावबा गावनो गुबुन जादों। गावसोरनिनो न', जोंबो सानसे समाव थैलांगोन, गावसोरनो नायजोबनांगोन। दा गुबुन जाना थाहैबाबोलाय गावसोरनो फैफिननांगोन। फैथोंसै दे आरो, गावनि गोसो बायदि गोसो जाबा फैगोन। औ आइ।